LPG फ्री गेस होगासिनो दङ कानेक्सन जागासिनो दङ एप्लाइ जागासिनो दङ नोंथांमोना बर' रावजों गासैखौबो नायलांजोबदो स्टेप बाय स्टेप नायनानै सोलोंदो आरो एप्लाइखौ नोंथांमोना फिलआप खालामनाय प्रसेसखौ सोलोंदो स' लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव दा लोगोफोर 2.0 कानेक्सन सोलिगासिनो दङ प्रधान मन्त्रि उज्जवला योजनानि आन्दाराव दा नोंथांमोना गेसखौ फ्रियावनो मोनगोन थाइसेबो फिस होनाङा दा बेखायनो माबोरै फिलआप खालामनांगौ भिडिअखौ नायलांबाय थादो एप्लाइ खालामनाय प्रसेसा मोननै दङ अफलाइन आरो अनलाइन आं नोंथांमोननि गिबियाव अफलाइनखौ होग्रोनोसै मानोना अफलाइना साबसिन आरो लोगो लोगो नोंथांमोना गेसखौ मोनबोनोबो हागौ एबा सप्तासे उनाव मोननो हागौ थ' बेखायनो आङो अफलाइनखौ होग्रोनोसै अफलाइना इजि अनलाइना एसे गोरा जायो अनलाइन खालामबा गोबां भेरिफाइ जानांगौ बेखायनो टाइम लायो दा बेखायनो अफलाइन खालाम आरो बे फर्मखौ बहा हैगोन होननानै गोबां गोनो गोथो जादों आं सिगांनि भिडिअ गासिबो डिटेल्स होखादोंमोन जानो हागौ नोंथांमोना नायजोबाखै थ' बेखायनो रिक्वेस्ट खालामदों भिडिअखौ फार्स्ट टु लास्ट नायनांगौ अब्लासो गासैखौ मिथियो दा नोंथांमोना बे फर्मखौ हैनांगोन जायखिजाया गेस एजेन्सि अफिसावनो हैनो हायो जेरावनोखि एजेन्सि दङना थ' नोंथांमोना गेस अफिस बेयाव हैनानै भेरिफाइड खालामनानै गेसखौ लाबोनो हायो स' लोगोफोर जागायनोसै अफलाइन एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ दा मोनथाम गेस थायो हिन्दुस्तान भारत गेस आरो मोनसेया जाहैबाय इन्डियान गेस थ' नोंथांमोना मोनथामनि गेजेराव जायखिजाया सेलेक्ट खालामनांगौ आरो दा एप्लाइ खालामबा अनलाइन खालामबा नोंथांमोना बेयाव खालामनो हागोन नै दा बेयाव थुनाय लोगो लोगो एप्लाइ फर निउ उज्जवला थ' बेबायदि ओंखारो दा बेयाव आं थुग्रोबाय दा बेयाव थुनाय लोगो लोगो क्लिक हियार टु एप्लाइआव थुदो अब्लानो अनलाइन जासिगोन आं अफलाइनखौ खालामग्रोनोसै अनलाइनखौ खालामथ'ला बेखायनो फर्माव थांनोसै थ' नोंथांमोना फर्मखौबो डाउनलड खालामनो हागोन भिडिअनि डिसक्रिपसनाव दङ चेक खालामदो दा नै फर्मा बेनो नोंथांमोना बेयाव मारै मारै खालामनांगौ नायदो भिडिअखौ मोजां गोसो होनानै दा जों जागायनोसै फैदो दा फट' गांसे नांगोन फट'खौ नोंथांमोना सिथाबना होबानो जाबाय बक्सआव फट' अप्सनाव बेनिफ्राय जों सावरायनोसै दानिया मारै एप्लाइ खालामनांगौ दा नोंथांमोना बेखौ ब्लेकजों इउज खालाम ब्लेक बल पेनजों इउज खालामबानो जाबाय आरो बेनिफ्राय बुंदों बेयाव फार्स्ट नेमाव नोंनि नामखौ होदो बेनिफ्राय मिडिल नेम दंबा होनो हागोन लास्ट नेमाव टाइटेलखौ होदो आधार कार्ड नाम्बारखौ होदो 4 नाम्बाराव 5 नाम्बाराव मबाइल नाम्बारखौ होदो बेनिफ्राय कास्टखौ एसटि आव होदो बेनिफ्राय दानिया डेट अफ बार्थ नोंनि नैबाव होनांगोन बि नाम्बाराव डेट अफ बार्थखौ नोंनिखौ डे मान्थ इयारखौ लिरना होदो थ' बे क्लियार जाबायना दानिया एड्रेसखौ मा होनो लोगोफोर एड्रेसा माखासे नांगौ एड्रेस दङ दा एड्रेसखौ मा हरनो हागोन नोंथांमोन आं बेखौ दिन्थिग्रोनोसै जाहाथे क्लियार जायो एसे गाहायाव दङ जों एसे गाहायाव बोख्लायनानै नायनोसै जों एड्रेसखौ मा हरनो हागोन दा नै आधार कार्ड दङ आधार कार्डनि कड नाम्बार दङ नोंथांमोना नुनो मोन्दों POA 01 थ' नोंथांमोना बिदि 01 02 जालांबाय थागोन बेनिफ्राय बेंक पासबुक होनो हागोन आरो रेशन कार्ड होनो हागोन ड्राइभिं लाइसेन्स भटार आइडि दा बेफोर बेस्ट जागोन बेंक पासबुकआ नांथारगोन लोगोफोर नोंथांमोना बेंक पासबुकखौ होथारनांगोन मानोना फैसा हाबो नालाय साबसिडि बेनिफ्राय रेशन कार्ड होदो आरो ड्राइभिं लाइसेन्स भटार कार्ड नोंथांमोना आधार कार्ड होनो हागोन दङब्ला ओमफ्राय जों थांसै दानिया प्रसेसखौ मारै खालामनांगौ दा जों बियाव फैदोंमोन बियाव बुंदों लोगोफोर नोंथांमोना एड्रेसफोरखौ माखौ होयो बेखौ होनांगोन जायखिजाया मोनथामसो हरनानै होबानो जाबाय दा हाउस बा फ्लेट नेम दङबा होनो हागोन गैयाबा नाङा गामि ओनसोलाव थाया दा हाउसिं कमप्लेक्स बिल्डिं बेबो थाया बेनिफ्राय स्ट्रिट रड नेमखौ नोंथांमोना होदो रड नेमखौ होनो हागोन सिटि टाउन नोंथांमोना दङबा होदो गैयाबा नाङा गामि लेभेलना बेनिफ्राय भिलेजआ होदो गामिना बा पन्सायतखौ होदो नोंनि गामिखौ होनाया बेस्ट जागोन गामिखौ होदो बेनिफ्राय ब्लकखौ होदो डिस्ट्रिक्टखौ होदो बेनिफ्राय स्टेटखौ होदो 9 नाम्बाराव दा बे जाबाय दानिया नै बिथिङाव लेन्डमार्क दङबा होनो हागोन दा पस्ट अफिसखौ होदो नोंथांमोना बेनिफ्राय पिन कड इमेल आइडि दङबा होनो हागोन आरो नोंथांमोना इमेल आइडि होबा होनो हायो दा बे क्लियार जाबाय दा बे जोब्बाय दानिया नै बेयाव लोगोफोर बुंदों 18 इयार्स जाथारनांगोन जाय बिथाङा एप्लाइ खालामनो सानदों 18 इयार्स जानांगोन अमेनफोरा आरो दा लोगोफोर 18 इयार्स जाथारनांगोन दा बेनिफ्राय नैबे सि नाम्बारा जायफोर माइग्रेन्ट वार्कार्सना बिथांमोनासो बेखौ फिलआप खालामनांगौ आरो खायसे लिभिं टुगेदार थायोना माइग्रेन्ट वार्कार्स थ' बिथांमोनाब्लासो बे सिखौ फिलआप खालामनांगौ बेयाव बुंदों रिलेसनशिप होनांगोन आरो सोरजों थायो मायो बेखौ होनांगौ जेन्डार आधार कार्ड बेफोरबायदि माखासे कपि हरफानांगोन थ' बेखौ जोंनो नाङा जेनुइनफ्रा नाङा जों गामि ओनसोलाव थाग्राफ्रा नाङा जायफोर माने गुबुननिफ्राय फैनाय बिथांमोनासो नांगौ थागिबिया बेखौ नाङा दा बेनिफ्राय पार्टिकुलार्सआव फैबाय लोगोफोर दा पार्टिकुलार्सआव इ नाम्बाराव दङ दा बेखौ मोजां नोंथांमोना फिलआप खालाम जाहाथे माने मिस्टेक खालामनो हादों मिस्टेक खालामबा माने भेरिफाइड जानाय नङा नालाय दा फार्स्टआव 1 नाम्बाराव नोंनि बेंक एकाउन्टनि नोंनि नाम नों जिथु हल्डार ना नोंनि नामखौ होदो बेनिफ्राय बेंक नेमखौ नाम्बार 2 आव होदो SBI जिखुनु जाया होदो मा दङ बेनिफ्राय ब्रान्च नेमखौ होदो 3 आव आरो लास्टआव 5 आव दङ एकाउन्ट नाम्बारखौ होनानै होदो बेनिफ्राय IFSC क'डखौ नोंथांमोना नैबाव मोजां होबानो जाबाय जाहाथे फैसाया नोंना हाबफैयोना थ' बेखायनो IFSC क'डखौ होदो थ' बे क्लियार जाबाय दानिया फैबाय दानिया नै माखासे इ नाम्बाराव दङ लोगोफोर रेशन कार्ड बायदिसिना इसु खालामनाय बेफोरखौ होनांगोन आरो थ' बेखौ जोङो नायनोसैलाय थ' बे इ नाम्बाराबो लोगोफोर माइग्रेन्ट वार्कार्सनिसो आरो थ' जोंनि नङा बेबो नोंथांमोना जायफोर माइग्रेन्टस थ' नोंथांमोना बेखौ फिलआप खालामनांगोन थ' जोंनिया नाङा जायफोर माने थागिबिखा नाङा बेनिफ्राय फैबाय इकुइपमेन्टआव थ' बेयाव दङ इकुइपमेन्ट सेलेक्सन दा नोंथांमोना बबेखौ लायो टिक मार्क होनांगोन आरो LPG गेसखौ 5 केजि लायोना सिलिन्डारखौ 14.2 केजिखौ लायो बेखौ नोंथांमोना
सेलेक्ट खालामबानो जाबाय बेनिफ्राय लन अपसन दङ नै बेयाव 1 बार्नार दङ 2 बार्नार बेनिफ्राय एलपिजि रिफिल थ' नोंथांमोना एलपिजि रिफिलखौ होबानो जाबाय मोनफिनबाय थागोन नालाय बेखौ होयोबासो दा बेनिफ्राय लन टेके नोंथांमोना बेखौ न'खौ होना होबानो जाबाय दा बेनोसै लोगोफोर जोबोर इजि प्रसेस आरो नोंथांमोना बबेखौबा कनफिउज जादोंबा लिरथ'नाङा बिथांमोनाव थांनानै कारेक्सन खालामनो हागोन लिरथ'नाङा आरो दा लोगोफोर बेनोसैमोन अफलाइननिफ्राय प्रसेसा जोबोर इजि अफलाइन खालामबा साबसिन जायो डाइरेक्ट अफिसाव थांना हैनो हायो नालाय भेरिफाइड जागोन आरो नोंथांमोना जायखिजाया खाथिनि गेस एजेन्सि अफिसाव नोंथांमोना हैनांगौ साब डिलाराव नङा दे नोंथांमोना साब डिलाराव होनाङा डाइरेक्ट मेन अफिसाव होनांगोन दा नोंथांमोना मोनथामनि गेजेराव लानो हागोन जेरै दं नै इन्डियान दङ बेनिफ्राय भारत गेस दङ आरो एचपि दङ थ' नोंथांमोना बेखौ होनांगोन दानिया दाना नैबे फर्मखौ नोंथांमोना नुनो मोन्दों थ' नोंथांमोना बेयाव नोंनि नामखौ लिरदो फार्स्टआव आइ होनानै नोंनि नामखौ होदो बेनिफ्राय सन डटार वाइफ थ' नोंथांमोना होना होदो गार्जेन नेमखौ बेनिफ्राय बैसोखौ होदो एजआव दा बेनिफ्राय रेजिडेन्ट अफ नोंनि गासैबो फुल एड्रेसखौ होनानै लास्टआव नोङो मा खालामनांगोन सिगनेचार होनांगोन बेनिफ्राय जि नाम्बाराव डेट अफ बार्थखौ होदों आरो जि नाम्बाराव 18 इयार्सनि बारा जाथारनांगोन नालाय बेखौनो बुंदों नोंथांमोना बेखौ होनांगोन आरो दानिया सबसे लास्टआव बुंदों नै लोगोफोर बेयाव माखासे CST थ' नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालाम बेनिफ्राय बेयाव माखासे इस्यु डेट थायो बेखौ होनो हागोन दा प्लेस अफ इस्यु दा बे आरो नोंथांमोना बेखौ होनो हायो गोसोबा ओमफ्राय नोंथांमोना नायदो नै दानिया नैबे लास्टआव सिगनेचार थायोना सिगनेचारखौ होनांगोन नोंनिखौ बेनिफ्राय नैबेखौ नोंथांमोना स्लिपखौ लाबोथार नैबे ससेखौ बिसिनानै लाबोथार बेखौ लाबोयोबासो नैबे डकुमेन्ट नाम्बार हरगोन नोंनो बेनिफ्राय बे डकुमेन्ट नाम्बारखौ लानानै नोङो चेक खालामबाय थानो हागोन जे गेसआ जादोंना जामाराखै अफिसाव थांनानै गासैखौबो खबर लाहैनो हागोन जादोंना जामाराखै बिथांमोना कम्पिउटाराव अनलाइनाव नायगोन जेब्ला नोंनि अनलाइनाव सोगोन ना डाटाखौ अब्ला नायगोन आरो जे नोंनि गेसआ जादोंना जायाखै जुदि जादोंबा नोङो मोनसिगोन जायाबा मोनथ'नाय नङा नेनांगोन बिदिनो 1 मान्थ 2 मान्थ्स लायो एबा सप्तासेयाव मोननो हागौ जुदि कास्टमार खमबा थ' नोंथांमोना बिदि खालामनानै नोंथांमोना लाना फैदो स' लोगोफोर बेनोसैमोन अफलाइन एप्लाइ प्रसेसा नोंथांमोना बुजिबायना बेबायदि सेम प्रसेस खालामदो बेनिफ्राय अफलाइना बेस्ट जायो अनलाइन खालामबा गोबां भेरिफाइड जानो टाइम लायो नालाय मोनसे वेबसाइटआव खालामो दा अफलाइनबा डाइरेक्ट अफिसाव हैनाय जायो बेखायनो अफलाइन खालामदो बेनिफ्राय अनलाइन एप्लाइ प्रसेस नांगौबा नोंथांमोना कमेन्ट खालाम आङो नेक्स्टआव भिडिअ खालामगोन स' लोगोफोर भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो रोंनानै थाबैनो खालामना लानो हायो बेनो जाबाय वमेनफोरनि 2.0 दायो कानेक्सन सोलिगासिनो दङ प्रधान मन्त्रि उज्जवला यजनानि